खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै 20 जानुवारि 2026 मंगलबार बाराय। दिनैनि सानाव मेष राशि, बृषभ, कर्कट आरो गुबुन गुबुन राशिफोरनि थाखाय केरियार फारसे लाभ मोननो हागोन। बेनि गेजेरावनो मकर राशिफोरा साहस बांनायजों लोगोसे बेफार फालांगियाव जाफुंसारनायखौ मोननो हागोन। बेनिनो कन्या राशिफोरा थाबथानानै थानाय खामानिफोरखौ फुरा खालामनाया गोनांथि। बुंनो थाङोब्ला दिनैनि सानाव खायसे खायसे राशिफोरनि थाखाय जोबोर मोजां जानानै फैगोन। बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 आव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया जों मिन्थिना लागोन मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै। मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरनि थाखाय दिनै जायखिजाया खामानिखौ जागायनाया मोजां। मानो होनोब्ला दिनैनि सानाव बरादा नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। बे बिथिङाव गावबा गावनि सायाव फोथायनाय लाखिनाया गोनांथि। केरियार फारसे लामा गेवगोन। धोननि आय बांहोनो हागोन। लोगोफोरजों गोरोबनानै दिन बारलांहोनो हागोन। नखरारि मदद मोननो हागोन। नोंथांमोननि थाखाय दिनैनि सानाव धैर्यआ गोनांथि। मेष राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब आरो कमला गाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। बृष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव बृष राशिफोरा गोसोखौ खुसि मोनखांगोन। धोननि बेलायाव आय बांहोनो हागोन। गोसोनि लुबैनाय हास्थायनाय आबुं महर मोनगोन। धोन खामायनाय बेलायाव गोदान लामा गेवगोन। जब मावग्राफ्रा दिनैनि सानाव मोजाङैनो बारलांगोन। धोरोमारि खामानिफ्राव बाहागो लानो हागोन। बृष राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव सांग्राङै थानाया मोजां। जायखिजाया बिथिङाव नोंथांमोना गावखौ सान्थि गोसोयै लाखिनो नाजानाया गोनांथि। सावस्रि बेलायाव मिडियाम जानानै थागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। नखराव बिसि फिसायजों अनज्लायनाय फैगोन। बरादा हेफाजाब होगोन। समाजारि खामानिफ्राव बाहागो लानो हागोन। उन्दैफोरनि सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरा दिनैनि सानाव थासारिखौ सोलायहोनो हागोन। थाबथानानै थानाय खामानिखौ आबुं महर होनो हागोन। नोंथांमोना जायखिजाया खामानिखौ मावनायनि सिगां मोजाङै नायबिजिरग्रोनाया गोनांथि। नखरारिफोरजों मोजां सम हगारहरनो हागोन। गोसोखौ रंजाखांनाय मोनखांगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। आंगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजाङै बारलांगोन। मायबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै सिंह राशिफोरा दिनै बै सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ जायजों गोबाव समनिफ्रायनो लोगो हमनो गोसो जागासिनो। सावस्रिनि जेंनाफोरा खारस्रांगोन। जिउनि लोगोजों एना एनिखौ फोजोबस्रांनो हागोन। थासारिया समानैनो बारलांगोन। धोननि बेलायाव सांग्रां थानाया मोजां। नंखाय बाथ्रा खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानाया गाहाम। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव मोजां बारहावाजों गोरोबफानानै बारलांगोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनाय फारसे मोजां। बेफार फालांगियाव मोजाङैनो बारलांगोन। खायसे नारसिनथायफोरा जानगार जागोन। समाजारि खामानिफ्राव बाहागो लानो हागौ। थासारिया गाबगोनां जानानै फैगोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। खरसा बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो फान्थाव गाब। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय नखर संसाराव गाहामैनो बारलांगोन। खायसे नारसिनथायफोरा गोजान जागोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। सोरबा आंगो लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। बेफार फालांगियाव गोसो जगोन। खामानि फारसे उन्नति मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। तुला राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। वृश्चिक राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव बहाबा गोजान जायगायाव दावबायहैनाया मोजां। गथ' गथायनि सावस्रि फारसे नोजोर होनाया गोनांथि।
मोजां मोनलायनायाव सासेया सासेनि बाथ्रा खोथा मानिलायनाया गोनांथि। बेफार फालांगियाव मोजाङैनो बारलांगोन। धोन सम्पतिजों सोमोन्दो थानाय बाथ्रा खोथाफोराव जेंना जेंसि सोमजिखांनो हागौ। बबेबा धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों मेरुन आरो गोजा आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9। धनु राशि। राशि बादियै धनु राशिफोरा दिनैनि सानाव मोजां खौरां मोननो हागोन। थाबथानानै थानाय खामानिफोराव मोजां फिथाइ मोनगोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। लाभ लाइनाव गाहामैनो बारलांगोन। सावस्रि बिथिङाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। समाजाव मान सन्मान मोननो हागोन। बरादा हेफाजाब होगोन। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो निला। मकर राशि। राशि बादियै मकर राशिफोरा दिनैनि सानाव मोजां अनथोब मोननो हागोन। बिदा फंबायनि आबुं मदद मोननो हागोन। लाभ लाइनाव मोजाङैनो बारलांगोन। जिउनि लोगोनि आबुं हेफाजाब मोननो हागोन। खामानि बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। शनिदेबनि अनसायजानाय मोनगोन जायजों साहस आरो धोन लाभ खालामनो हागोन। थासारिया गाहामैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव लाभ मोननो हागोन। बुंनो थाङोब्ला मकर राशिफोरा दिनैनि सानाव गाहामैनो बारलांगोन। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब आरो निला। कुम्भ राशि। राशि बादियै कुम्भ राशिफोरा सरकारि बिफाननिफ्राय लाभ मोननो हागोन। खामानि मावग्राफ्रा लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। गोदान प्रजेक्टफोरा मावफुंजागोन। थासारिया मोजाङैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव लाभ मोननो हागोन। नखर संसारा गाहामैनो बारलांगोन। सावस्रि बिथिङाव जानाय लोंनाय फारसे नोजोर होनाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय खामानि फारसे आवगायलांनो हागोन। हरखाबै थिरांथा लानाया मोजां नङा। खुगानि रावजों गुबुनफोरनि गोसोखौ बोनो हागोन। नखराव मोजां सम हगारहरनो हागोन। जिउनि लोगोजों सम हगारलायनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। बहाबा दावबायनो थांनो हागौ। मीन राशिफोरनि खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब आरो गोमो आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 7। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।